Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर नैबे बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटेरियाव फैदों आरोना लोगोफोर, बेवहाय बायदि गाबनि बिबार नुनो मोनो। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। बिबारनि महरानो गैला, नै लरहायलांजोब्बाय लोगोफोर नै ओरै फारसेनिखौबो नायदोलाय, नै गासिबो बे अबस्थायानो जाबाय आरोना लोगोफोर। जेब्ला बारफुनाय सममोन मोजां नुगौमोन, थ' दा नै रानज्रिंलांनाय समसो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड हाबजेननायनिमोन आरोना लोगोफोर। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। ओमफ्राय लोगोफोर बेबायदिनो माने आङो बोसोराव खेबसेखौ गथ' सानैखौ दिन्थिफैखायो। थ' दिनैबो दिन्थिनो लाबोबाय, ओमफ्राय लेट जाबाय आरोना फैनाया जोंना। वाइट कालार बगाइनभिलिया नै मा एसे मोजां नुदों। फिसाजादलाय बियो, नै बियो फिसाजाद। नै लोगोफोर जि मोजां नुखादों दैया, नै फुवा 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 फुवा। बिबारफोरा गाज्रि जाजोब्बाय। ओमफ्राय नै ओरै मालाय फुल जावैदों आरोना, नै मेरिगल्ड गोजा नै गासिबो। लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय था आरोना, बिबारानो गासिबो नै बोरायलांजोब्बाय। दिनैसो सफैबाय आरोना लोगोफोरजों फैनो होननानैनो आरोना लोगोफोर। नै लोगोफोर बिबार रेड कालार, आयै मेरिगल्ड। बैथिंसो मोजां मोजां दं माथो दालियायालाय। दे लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय था दे, बिराद मोजां मोजां बिबार दङ। नैबे गासिबो मेरिगल्ड रेड कालार गोजा आरोना, नै फुरा गासिबो बिबार गोजा। नै रा मोनानानैसो सफैबाय आरोना लोगोफोर, जोङो 5टा जाबाय। ओमफ्राय नै आरो दंबावो, दासो हाबजेनदों आरोना लोगोफोर। नै बेयो गासिबो पिटुनिया गोजा आरोना, नै आंना केमेराया मोजां नङा, थ' नायलांदो आरोना गासिबो नै पिटुनिया गोजा, कालारफुल पिटुनिया आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय नै दै गगासिनो, थ' खाथियाव थांनि आङो र'। बिराद मोजां मोनबाय लोगोफोर दिनैसो फैनो मोननानै आरोना, बेरायनांगौ बहुद दंबावो। नोंथांमोना नायलांबाय था। नायदो नै सिगाङावसो फैनो मोननांगौमोन आरोना, दा लेट जाबाय जों फैनाया, लरहायलांजोब्बाय। नै आंना सारा नायगासिनो आरोना। ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना, दैया गगासिनो आरोना। नै जिरायद' बिराद मोजां नुदों। थ' आरो थांबावनोसै, मोनानोसैलाय लोगोफोर। नै बेयावबो गासिबो पिटुनिया गोजा आरो, नै गासिबो पिटुनिया गोजा। ओमफ्राय नै बियो दालिया गोजा आरोना लोगोफोर। नाय फिसा जाबियावसो दङ। मामा थाखोमादों हामा। बोरायलांजोब्बायहाय बिबारा। जा हायो दिन्थिलांसै लोगोफोर, नै स्पिड जाबाय। अ नै थाखोमालाय नैबे रेड कालाराव। नै गोजौआव दालिया बा एकदम बिदानि गस्ला गानदों आरोना, गोसोमजों गोसोमसो नुलायलांबाय। जेरैथिंबो बिबारजों साजायजोबनाय लोगोफोर। नै ओरैबो नायदो नै लोगोफोर, आरोबाव थांबावनि। नै लोगोफोर बेयावबो
फु माने दै गगासिनो आरोना लोगोफोर नै बिबारा बेवहाय एसे साबसिन दङ नै बांद्राय गाज्रि जायाखै आरोना लोगोफोर नै मेरिगल्ड आरो दालिया आरोना लोगोफोर मोनाबिलि जाबाय नै नोंथांमोना बांद्राय मोजां नुवाखै जानो हागौ ओमफ्राय नै मा होननांगौथाय लोगोफोर बेखौ वाटारफल होननांगौ ना मा होननांगौ मोनथिला लोगोफोर नै मा एसे मोजां माने दुगैथाव नुथारदों आरोना लोगोफोर नै बिराद मोजां नुदों नै ओमफ्राय लोगोफोर ओरै फारसे बेरायहैबावनोसै आरोना बिबारनि गाबा नै मासे मोजां ओमफ्राय ओरै दालियाथिं बेरायहैबावनोसै आरोना आङो लोगोफोर नै ओरैथिंजाय फुरा दालिया गोजा आरोना नै मोनाथारबाय सानबासोमोन बे मोजां नुगौमोन नैबे रेडजों व्हाइटजोंमोन नै लोगोफोर मासे मोजां ओमफ्रायहाय नैबेयाव गासिबो रेड गोजा आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नायदो नै जा मोजां व्हाइट कालार एन्ड रेड कालार नै लोगोफोर थफिबो दंबावो बिराद मोजां आरोना ओमफ्राय बैयाव र' थांबावनि लोगोफोर एसे खास्रोलायबाय आरोना आङो नै फोरावबो दंबावो आरोना दसे जिरायलायबाय आरोना आङो मेंबाय लोगोफोर नै नायदो बिबारा मासे मोजां आरोना एसे सिगाङाव फैबावनायमोनबा बिराद मोजां नुगौमोन नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे सना दसेल' आरोना बेफोर बिबारा रानज्रिंलांफिनो बैयाव गिदिर दङ नै लोगोफोर मोनाबाय बिसोरो फिसा बहा बेरायखो फोरसि जाबाय आरोना लोगोफोर ओइ नै गेरुवा कालार दङ नैबे रेड कालार ओमफ्राय नायदो नै जि मोजां दङ कालारा लोगोफोर ओमफ्राय नैथ' फुरा पिटुनिया गोजा आरोना लोगोफोर पिटुनिया बिबार बागान फिदिंनानै खिथाबावनोसै आंनो जाबोफिनलायबाय आरोना लोगोफोर जोङो फैनानै बेसेबांसिम सफैफिनबावबाय लाइटफोर दंबा बिराद मोजां नुगौमोन लोगोफोर नोंथांमोननो जा हागौ खिन्थाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो बे खिन्थाबाय थादों साननाङा लोगोफोर बहुद गोलाव गुवार एरिया आरो जायफोर नोंथांमोना नुखाबाय मिथिखाबाय खिन्थु पिटुनियायाबो मोननै मोनथाम जायगा आरोना गासिबो नैबे फुरा कालारफुल पिटुनिया लोगोफोर ओमफ्राय दालियायाबो गोबांथार आरोना बहुद गोलाव मेरिगल्डआबो मोननै मोनथाम जायगा बेबायदिनो जमा गायनाय आरोना थ' मोजां मोननानै नोंथांमोननो आङो खिन्थाबाय आरोना नै जा हायो दालिया नै सबसे साबसिन मोनबाय आरोना आङो नै बैखौ लोगोफोर नैबेनो सबसे साबसिन मोनाथारबाय लोगोफोर मोनाबाय फैनायानो मोनाखाबाय नालाय ओमफ्राय बेरायगौ मोनासिनबावबाय ओमफ्राय मोजाङै दिन्थिनो हाजोबासै आद्रा खिद्रा जाबाय माखासे सर्ट भिडिअ आगारबाय ओमफ्राय माखासे ब्लग लाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय फिसा गारिसिम सौहैबाय आरोना बिसोरो आं थांनोसै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय